হাই গাইজ, আজি আৰু এটি বড়োগীত লৈ আহিছোঁ আৰু এটি বড়োগীত গাবলৈ চেষ্টা কৰিম। ভাল লাগিলে সকলোৱে লাইক কমেণ্ট শ্বেয়াৰ কৰিম। ধন্যবাদ। भुटान रायजोनि नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ बायदि भुटान रायजोनि नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ बायदि जारो नोंनि खावलायाव हाय जारो नोंनि खावलायाव जारो नोंनि खावलायाव हाय जारो नोंनि खावलायाव भुटान रायजोनि नारें खमला बायदि गुफुर हायलोलो खानाय रुंबां आदै मदद गन्थं जन्जि गुफुर हायलोलो खानाय रुंबां आदै मदद गन्थं जन्जि बुंनानै फोजोब हाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना भुटान रायजोनि नारें खमला बादि नोंदि नङा सना मालाय बादि हाया हाया नोंदि आंखौ बावनो नोंदि नङा सना मालाय बादि हाया हाया नोंदि आंखौ बावनो सानैजों जुलि जागोन बे जोनोमा आलो गोजोन रायजो जागोन बे संसारा अरायजो गामनि हो अरायजो गामनि अरायजो गामनि हो अरायजो गामनि भुटान रायजोनि नारें खमला बायदि काश्मीरनि आपेल फिथाइ बायदि जारो नोंनि खावलायाव हाय जारो नोंनि खावलायाव जारो नोंनि खावलायाव हाय
जारों नोंनि खावलाया